লগতে বিএসসি সালপাড়া প্রাইমারি फरायसायाथ' उपस्थित আছে बयनिबो सापर्ट मोनदों माने साननायनिख्रुइ बांसिन सापर्ट मोनदों आरो आं रायजोखौ रोजा रोजा साबायखर बावो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बेरेखा हानजा अदेबानि UPPL निफ्राय एक्जिस्टिं MLA लरेन्स इस्लारि दङ बिथांजों नोंथाङा माबायदि जुजिनो जागोन होनना सानो दासिम जुजिनाया माने बेबायदि जानाय नङा बिथाङा आंनि कम्पेयार टु मी माने बहुत उइक 5 बोसोर बिथांखौ नायखांखाबाय रायजोआ आरो एबारावहाय माने आंथ' सानो UPPL नि बहुत मानसि आंजों जगाजग खालायगासिनो दं जयनिं खालायगोन आरो गामि गामियानो जयनिं खालायगोन दा बाहाय मेन मुद्दाया जाहैदों डेभेलपमेन्ट जौगाथिनि बाहाय खुनु पार्टिनि खोथा गैया रायजो राजायाथ' बयबो एखेयानो BPF UPPL जेबो खोथा गैया बाहाय नंखायनो बयबो ओंखारना फैनांगौ इभेन लरेन्स बसुमतारी मा होनो बसुमतारीमोन नामा इस्लारियाबो आंनि मथेबा सापर्टसो खालामनांगौ आंखौ बर' हिसाबै आइजो हिसाबै MLA महरै देरहालाङोब्ला नोंथाङा नोंथांनि बियाबाव गिबियै माखौ प्रायरिटि होनानै गिबियै मावजेनगोन होननानै सानो आङो डेभेलपमेन्टखौ फार्स्टआव नायग्रोगोन दा अनेक जायगायाव दाबो लामाफ्रा मोजां जाजोबाखै जेरैहाय बाय होनदों दै लोंनायनि बेबस्था गैया ओमफ्राय अबेबा गामियाव बिराद खुरख'नानै दं दैफ्रा खुरख'नानै दं बेखौ आं नायग्रोगोन बेनि उनाव बाखि इयुथफोरनि थाखाय वमेन्सफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय आं खामानि मावगोन